खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गसाइगावआव बिटसारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि फोरमायनाय। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिटसाराव टेट पास जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसननो थाखाय थियारि, नाथाय लांदां जानानै थानाय मासिफोरनि थाखाय एसआइइउ मोनैनि थाखाय थाबथानानै दं। बेखौ मोनब्लानो बिटसाराव टेट पास जाना थानाय बिजाथिफोरनो थाबैनो साख्रियाव थिसनगोन। लोगोसे हाप्तासे एबा 7 साननि गेजेरावनो बिटसार ओनसोलनि सरकारि नङै फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि मुं फारिलाइखौ होनाय जागोन होनना बिटसारनि सिएम प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। नैथि रादाबाव दं गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसाफोरनो साइकेल रानना होदों। थिग बेबादिनो मैया क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव गिबि मन्थ्रिनि जुनिया बिथांखिनि गेजेरजों थाखो 9नि फरायसुला फरायसुलिफोरनो मैया साइकेल राननाय हाबाफारि बानजायदों। आसामनि फरायसालि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव सा 3,69,454 फरायसाफोरनो गिबि मन्थ्रिनि जुनिया बिथांखिनि गेजेरजों साइकेल राननाय हाबाफारि लानाय जादों। थांनाय 11 अक्ट'बर खालारखालि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव अरुणोदय कार्ड राननायजों लोगोसे माखासे आसाम सोरखारनि जौगाथायारि खामानि मावफुंजानायखौ बेखेवनानै होखांनाय उनाव मैया फिन आरोबाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव थाखो 9नि फरायसुला फरायसुलिफोरनो साइकेल राननाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव गासै सा 12,798 फरायसाफोरनो बे गिबि मन्थ्रिनि जुनिया बिथांखिनि गेजेरजों साइकेल राननाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं हाग्रामा महिलारिआ बड'लेण्डनि गाज्रि जाबाय, बिनिखायनो गावनि दोलोनि सोद्रोमाखौनो सिनायला। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। मख'नो गोनांदि बिथाङा बुंदों दि फैगौ लकसभा बिसायख'थिनि 5 नं क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव एनडिएनि थाखाय हेंथा दोलोआनो गैया। जायफ्रा एनडिएनि हेंथायै बिजाथि गसंगोन बिथांमोनहा गावनि देफिसिटखौनो मोनफिननाय नङा होनना बुङो। नाथाय बिथाङा फैगौ समाव रायजो राजा आरो दोलोआ जुदि आंखौ 5 नं लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि सायख'योब्ला आं देरहानो थाखाय बिरबादि खामानि मावगोन होनना बुङो। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय देवस्रियाव अबिसिनि मोनथायफोरखौ लाना देवस्रि थानाय अबिसि हारि आरो चिरां जिल्ला इउपिपिएल जथायै सावरायलायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बे बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। ब्रैथि रादाबाव दं गोबां बिबांनि केनाबिस ड्राग्स हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ मैया गुवाहाटीनि रेलवे स्टेशनाव हमनो मोन्दों। बे हमनो मोननाय ड्राग्सआ गासै 50 केजि आरो बे ड्राग्सफोरखौ त्रिपुरा सुन्दारी एक्सप्रेस ट्रेनाव हमनो मोन्दों। बे आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौ पुलिस हानजाया हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जादों फारियै बिद्या नाथ सिंह, सन्जीब देब बर्मन आरो राजेश मिश्रा। पुलिस हानजाया आरोबाव माखासे थाबावनाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय संदानगासिनो दंबावो होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया गुवाहाटीआव सासे सुबुङा गावनि बिसिखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों। खौरां मोननाय बादिब्ला बे खास्रि बिस्रि जाथाया जादों गुवाहाटीनि बेहारबारियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला जेलहेक मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि हामिदा बेगमखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों। नाथाय जाथायनि उनाव जेलहेकआ खारखोमादों। बे जाथायखौ मिथिनानै पुलिस हानजाया जाथाय जानाय जायगायाव नुजाहैदों आरो दायनिगिरि जेलहेकखौ नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।
गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।